आं गावनो दङमोन मोनसे ओनसोलनिफ्राय जि ओनसोल समावहाय थांनाय माने माना बुङो 15 बोसोराव जोंनि बे बिटिआरआव हाबखानाय माखासे ओनसोलफोरखौ दानख'नांगौ होननानै बर'फोरा गोबां मोनसे सोमावसारदोंमोन आरो नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय नैबे 2020 सननि उननिफ्राय जि मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि दारा बिथाङा दिनै सरकार सालायदों आरो बे सालायनायखौ नुनानै रायजो राजाफोरा गोजोननानै दिनै बिटिसिनि बाहेरायाव थानाय माखासे गामिफोरा बिटिसिआव हाबसननो थाखाय जोंनि प्रमद बर' बिथांनो माने मेम'रेन्डाम होनाय बे फोरमाना जोंनाव दङ बे जोंनि महनपुर गायजामाटी ओनसोलाव गासै लेन्ड सेटेलमेन्ट मोननो हानाय व्यक्तिफोरा जाहैबाय गासै 120 साननैसो सिगाङाव माखासे होखांबाय आरो दिनै जोङो माखासे होदों आरो बेखिनि होनो हानायनि एकमात्र कारना जाबाय प्रमद बर'आ जुन दिननिफ्राय सरकार सालायदों बे दिननिफ्रायनो मोनसे सर्ट बांसा लाखानाय बिटिआरआव सासेबो सुबुङा हा गैयि लेन्डलेस जाहाथे मानसि जाया बयखौबो बयनिबो थाखाय जितु हा होनायनि थांखिजों सरकार सालायदों आरो बे हिसाबैनो दिनै बे बिटिआर ओनसोलाव गासै 3 लाखनिबो बांसिन सुबुंनो दिनै हा होनो थाखाय प्रमद बर'आ अलरेडि होखांबाय आरो बे हिसाबै थांनाय सरकाराथ' 17 बोसोराव 30-40 हाजारनि बारा होनो हायाखै नाथाय प्रमद बर'आ दिनै 4 बोसोरावनो 3 लाखनि बारा मानसिफोरनो थाखाय लेन्ड सेटेलमेन्ट होनो हानाय जाबाय आरो दा बेखायनो जों माने साबायखर होनांगोन प्रमद बर' बिथांखौ बे खसाखै बिथाङा सर्ट बांसा लाखादों जे सासेबो मानसिया माने हा गैयि जानो नाङाथों साफ्रोमबो मानसिया गैथाराब्लाबो लेसासे हानि बिगोमा जानो हाथों नै बेखौ थांखि लानानै जिथु खामानि मावदों आरो जेरै खोथा होदों बेबायदि खामानिखौ मावबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों ओनसोलावनो एमएलए दङ आरो सरकाराबो बै समाव बिथांमोननिमोन नाथाय बिथांमोना हानि सेटेलमेन्ट बा हानि फोरमान बिलाइफोरखौ होनो हायासै थांनाय सरकारनि खोथाखौथ' मा बुंनो थांनाय सरकारा सानखायाखैनो बिथांमोननि गियानाव फैखायाखै रायजो राजानो हा गैयि मानसिनो हादि होनांगौ बे सिन्ताधाराखौ बिथांमोननि ब्रेनाव सफैखायाखै आरो बेनिखायनो लेसासेबो हा होनो हानायनि बिथांमोना सानफेराखै आरो हिसाबै दिनै नाथाय प्रमद बर'आ जे जायगायाव दिनै जों गसंनानै दङ बेहाय बे 17 बोसोर सालायग्रा पार्टिनिनो सासे एमएलए दङ आं खोनादों बिथाङा गेजेराव मावनो होननानै बिराद थांखि लादोंमोन जाहैबाय खिन्थु गोसो गैया सरकाराव खुनु आसुनि गैया बोरै मावनो हानो बिनि थाखाय बे 17 बोसोरावबो बिथाङा होनो हायाखिसै नाथाय दिनै जोंहा प्रमद बर'आ नैबे 4 बोसोरावनो बिथांमोननि बे दिनै बे भारत स्वाधीन जानायनिफ्राय बिनि सिगांनिफ्रायनो बेयाव रायजो जाबोनाय रायजो राजा आइ आफाफोरा हा बिगोमा जानो मोनाखैमोन नाथाय दिनै प्रमद बर'आ बे 4 बोसोरनि गेजेरावनो बे 50-60 बोसोरनि समस्याखौ समाधान खालामना होनो थाखाय हुखम जाबाय आरो